गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। नर्दार्न रेलवे दिल्लीआ सना काप चेम्पियननि ट्रफी। दिल्लीनि समीर चौधुरीआ साबसिन गेलेगिरिनि बान्था। बारग' बिएलटिनि गायसनगिरि लोगो आफादगिरि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि मुङाव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायनाया 9 जानुवारियाव मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 जानुवारियाव सानथामनि हाबाफारि लाना खुंनाय बुलुर बादायनायाव फाइनाल गेलेनायाव नर्दार्न रेलवे दिल्लीआ एनएबार मालिगावखौ 3-2 गेमाव फेजेनना देरहासार जायो। बे जोबथा गेलेनायखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बिनि सिगां खुगा लाइसिखौ बेखेवना होयो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर'आ। देरहासार बान्थाखौ बावहरो बिटिआरनि एम दावबायसा बर'आ। क'क्राझार सहरनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि जथुम न'आव बुधबाराव सिआइटि क'क्राझारनि नैथि कनभकेसनखौ खुंफुंनाय जायो। कनभकेसननि गेजेरजों सिआइटिनि सा 11 पिएइचडि 94 पस्ट ग्रेजुएट 261 आन्डार ग्रेजुएट आरो सा 165 फरायसाफोरनो डिग्री डिप्ल'मा होयो। बे बुब्लियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लायो। क'क्राझाराव इपिएम दिन्थिफुंसालि मिरु बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावखुलियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देबिदिनि नुजाथिनायाव जिल्ला बेंगिरि लांगोनायाव इपिएम दिन्थिफुंसालि मिरु बेखेवदों। इपिएम दिन्थिफुंसालि मिरुखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि गौरब ज्योति देउरिया। इपिएम दिन्थिफुंसालियाव भटखौ माबोरै होनाय जायो बिनि सायाव गुवारै मिथिसार होनायखौ सानजौफुनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम साफ्रोमबो नोगोरारिफ्रा आबुङै मिथिनानै लानो हागोन। चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि 1 नं लावपानि सारा गामियाव मैदेरनि गिलु बालु उदखार। 1 नं लावपानि सारा गामियाव थांनाय हरथामनिफ्रायनो लुसमहन बसुमतारिनि न'आव हाग्रानि मासे मैदेरा उत्पात खालामफैबाय थाना थांनाय हराव गंथामबो न'खौ सिफायनायजों लोगोसे न'नि मुवा बेसाद टिभि कारेन्ट मिटारफोरखौ खहा खालामलाङो आरो मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय जिउखौ खुनुरुखुम रैखा खालामनो हादों। न' बां खहा जाजानाय दुखुथिया न'खरा सोरखारनिफ्राय एसे बिबांनि हेफाजाब हास्थायदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारिया क'क्राझारनि दाब दाब जायगायाव जौगाथायारि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया सिएम स्कुडवेल मिशन बिथांखिनि गेजेरजों जगायनानै होनाय दोंनै आइसिबिपि ब्लक लामानि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बावखुंग्रि ब्लकनि बेन्दोङाव थानाय हाब्रुबारि केन्द्राबिलनिफ्राय मलानदुबि फारसे थांनाय 3 किल'मिटार लावथाइ आरो क'क्राझार थिलाफारानिफ्राय धरमपुर गारला जरा जानानै सलजरा पुरपुर थांनाय लामाखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारिया। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000 नि गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुराव लन लानोब्ला गोरलैयैनो लानो हागोन। बे एबा ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार। लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होबाय। लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड VISIT676BC खौ इन्टार ए प्रम'सन कडाव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। आसामाव थानाय ट्राइबेलफोरनि संबिजिरारि मोनथाय आरो थामोनथाखौ लानानै सिसिटिवानि बानजायनायाव गुवाहाटी पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव सावराय जथुम जानानै थाङो। अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावराय मेलाव ट्राइबेलफोरनि संबिजिरारि मोनथाय, हानि मोनथाय, ट्राइबेलफोरनि मुङै थिखानाय सरकारि साख्रिफोराव गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरनि सिरि साख्रि मावखुमानाय, ट्राइबेलफोरनि मुङाव थानाय 12,000निबो बांसिन लांदा जानानै थानाय पस्टफोरखौ आबुङै सुफुंफिननाय आरो
गुबुन गुबुन जेंना सुस्रांनायनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायमेलाव सिसिटिवानि गोबां लोब्बा आफादफोरा मैखोमै बाहागो लानानै ट्राइबेलफोरनि थामोनथा आरो जेंनाफोरखौ सुस्रांलांनायाव खौसेयै गसंथालांनो खोथा होलायो। बे सावरायनायाव सिसिटिवानि लोब्बा आफाद महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मैखोमै बाहागो लाहैयो। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय फैगौ फेब्रुवारि दानाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायगोन। बर'फोरनि गेजेराव दिनैसिम गासै मोनथाम गोरोबथा जादोंब्लाबो बेयो थोजासे जायाखै, जायनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्रायनो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन मुंनि मोनसे बर'नि आफादा आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय हाबा मावबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो फैगौ फेब्रुवारि दानाव गोदान दिल्लीयाव थांनानै आलादा रायजो बड'लेण्डखौ दाबि खालामनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय साखाफारा जानाय गासैबो मावथिफोरखौ लानानै दिनै क'क्राझाराव मोनसे मावफुं मेल खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे मावफुं मेलनि गेजेरजोंनो जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बयबो खौसे गोख्रों खामानि मावलांगोन होनना अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि दलिन जोंब्लाव कुमार ब्रह्मआ बेबायदि फोरमायो। रादाबा एसेनोसै। भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।